आच्छा जोंनि उद्देश्यआ जों माने गामियारियावबो जोंनाव माने एसे बेफोरबायदिनो राजनितिकनि लोब्बा लानानै एसे एनै गावजों गाव मोहेर दावहेर जालायबाय थायो, निन्दा होयो, उपदस्थ होलायो। दा बेफोरनि थाखाय आरो जोंहाबो जे सरकारानो गैलाबा जोंनोबो माने थांनानै थानाय बेलायाव सरकारखौ नांगौ होननानै जोङो दा जयनिंखौ लानांसिगोन। आरो जोंहा जोंनि जे जोंखौनो अनबोनाय BPFआव जोङो लोगो मोनबोखानाय, जोंखौ जे खांबोनाय अनसुला जों राजिब सारजोंनो जों जयनिंखौ लायनोसै BJPआव होननानै जों दा बे जयनिंखौ जोङो लाफैनाय जाहैबाय आरो एसेखिनि। जों गामिनि माने माखासे बांसिनानो जोङो बाव फैनाय जाहैबाय, माखासे ओरै माबायाव UPPLआव दङ जाहैबाय आरो। आं BPFनि सापर्टारमोन, जेखिनि फैदों बे BPFनि जोबमोन आरो। दा जोङो जे जायगायाव जोंखौ नायदोंमोन, अनसुंथाइ होदोंमोन आरो अनसुलामोन होननानै जोङो दा बेखौनो होसोबोफिननानै जोङो राजिब सारजों फैनाय जाहैबाय आरो। इयुनावबो जों बिजोंनो थांबाय थागोन, बेनोसै। लोगो मोननो हादों आरामसे, माने जोंनि उसुबिदा बा सुबिदा बावहाय जोङो नांगौ समाव जोङो जे हांख्रायहरो अब्लानो जों लोगो मोननो हादोंमोन आरो। दा बेखायनो जोङो दा बाव फैफिननाय जादों, जों नागारा बिदिनो थाबाय थागोन होननानै। आच्छा जोंनि उद्देश्यआ जों माने गामियारियावबो जोंनाव माने एसे बेफोरबायदिनो राजनितिकनि लोब्बा लानानै एसे एनै गावजों गाव मोहेर दावहेर जालायबाय थायो, निन्दा होयो, उपदस्थ होलायो। दा बेफोरनि थाखाय आरो जोंहाबो जे सरकारानो गैलाबा जोंनोबो माने थांनानै थानाय बेलायाव सरकारखौ नांगौ होननानै जोङो दा जयनिंखौ लानांसिगोन। आरो जोंहा जोंनि जे जोंखौनो अनबोनाय BPFआव जोङो लोगो मोनबोखानाय, जोंखौ जे खांबोनाय अनसुला जों राजिब सारजोंनो जों जयनिंखौ लायनोसै BJPआव होननानै जों दा बे जयनिंखौ जोङो लाफैनाय जाहैबाय आरो एसेखिनि। जों गामिनि माने माखासे बांसिनानो जोङो बाव फैनाय जाहैबाय, माखासे ओरै माबायाव UPPLआव दङ जाहैबाय आरो। आं BPFनि सापर्टारमोन, जेखिनि फैदों बे BPFनि जोबमोन आरो। दा जोङो जे जायगायाव जोंखौ नायदोंमोन, अनसुंथाइ होदोंमोन आरो अनसुलामोन होननानै जोङो दा बेखौनो होसोबोफिननानै जोङो राजिब सारजों फैनाय जाहैबाय आरो। इयुनावबो जों बिजोंनो थांबाय थागोन, बेनोसै। लोगो मोननो हादों आरामसे, माने जोंनि उसुबिदा बा सुबिदा बावहाय जोङो नांगौ समाव जोङो जे हांख्रायहरो अब्लानो जों लोगो मोननो हादोंमोन आरो। दा बेखायनो जोङो दा बाव फैफिननाय जादों, जों नागारा बिदिनो थाबाय थागोन होननानै। गोजोनथाव खौरां, बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया 27 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम बिहुएन ईद धामाका अफार आरो एक्सचेन्ज मेलानि गोबां खाबुफोर होगासिनो दं। दावहारु अट' एजेन्सिनिफ्राय बायगिरि बिथांमोना 7,999 राङावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजाज बाइक लानो हागोन। दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमाव होबाय थानाय बिहुएन ईद धामाका अफार आरो एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै हेलमेट फ्रि, 2 लिटार पेट्रल फ्रि आरो गासैबो मडेलनि एक्सचेन्ज खाबुआ एभेलेबेल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ नोंथाङा आवगायना दोननो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय 60000399878822018193 जानबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।